অৰুণোদয় যদি লাগে নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্মক ভোট দিব লাগিব बुजिबोगोन अदलागुरियाव गासिबो माइरं खावनानै दाउ खावनानै जाग्रासोमोन बिसोर रनजितआ साख्रि मोननानै गासिबो गाव आइपि जाखानानै बिसोर साख्रि होजोब्बाय अदलागुरिया मोजां जाबाय दा बिदिनो बुङो दाबो बिसोर दा बिदि साख्रि होनायनि सुबिदा गैला साख्रिखौ आजिखालि बिदि होनो हाला आं जेरै होनो हायोमोन बिदिनो सुबिदा गैला दा अनेक बर'नो इच्छा मथ' होयोमोन आङो साख्रिखौ जेला आं एसएसबिआव दंमोन ओमफ्राय जेला आं सिआरपिआव दंमोन ओमफ्राय बिएसएफनि डिजिआव दंमोन आङो गासिबो बे ओमफ्राय बे जे माबाफोर दंमोन बिएलटि सुक्ति जानायनि उनाव केवल सिआरपि बिएसएफल' नङा बिसोरखौ आइटिबिपि सिएसएफ बेनिफ्राय एसएसबिआवबो होदों आङो हाजारथा मानसिनो साख्रि होदों आङो बिदिनो बे सारेन्डार खालामनाय मानसिफोरनो बे समाव 2006 2007 आव मोनसे माबा सुबिदा नागिरनानै ला गावनो नागिरनांगौ बे सुबिदाखौ गाव नागिराबा सोर नागिरनानै होनोसै आरो बर'फ्रा माने हार्ड वार्किं नंला आइपिएस आव आङो 39 इयार्स साख्रि खालामदों आङो आइपिएस आव आरो हाइएस्ट लेभेल मोनहैदों आङो डिजिपि केराला ओमफ्राय डाइरेक्टर जेनेरेल नेशनेल सिकिउरिटि गार्ड डाइरेक्टर जेनेरेल बर्डार सिकिउरिटि फोर्स आंनि हिन्जावा केरालानि केरालायाव आं बहुत बोसोर थाबायथ' केरालानि खिन्थु एखेबारे मिलिथानानै थायो आरोखि जों बर' न'आव थाङोब्ला जोंहा दाबो अमा लायो जोङो दाबो गासिबो दंजोबो अमा बेदरखौ खिन्थु जाया बियो आरो बिदि आंखौ बेखौ मोनजायो बेखौ मोनजायाबो खालामा बियो सङो गावनो सङो आं जानो गोसोब्ला अमा गोरान आं जानो मोजां मोनोब्ला अमा गोरानखौ संगोन बियो बेबायदिनो आरोखि आंना फिसाला दं सासे सेंग्रा जाबाय दा साख्रियाव दङ मिनिस्ट्रि अफ लेबाराव खामानि मावो दा बर्थमान माबायाव दं कयम्बटुराव दङ मोजां बेबो हाबा खालामबाय केरालानि सासे गावनि कलिग लोगो आरो बिनिफ्राय आंनि फिसाजोआ रिजार्भ बैंक अफ इन्डियायाव अफिसार दा मुम्बाइआव दङ आरो बेबो माने गावनि कलिगखौ हाबा खालामबाय मानसिया अरिजिनालि बेंगलि आंनि माबाया मा होनो बिजामादैया खिन्थु आर्मियाव दंमोनथ' बेंगलनि खोथाखौ फ्राय मिथियानो बियो गथै इन्डियाव थानानै फैनाय बिसोर सानैबो दा मुम्बाइआवनो दङ বিৰোধী দলক আমি অৰুণোদয় নিদিম কংগ্ৰেছৰ মানুহে ইয়াত অৰুণোদয় পোৱাৰ প্ৰশ্ন নাই বিপিএফৰ মানুহকো আমি অৰুণোদয় নিদিম ইয়াত আমি নিদিম বিপিএফৰ ইয়াত শুদ্ধ কুমাৰ বসুমতাৰী থিয় দিছে বিপিএফ নিজেকে হাগামা মহিলাৰে এইটো কথা জানে বিপিএফ নিজেকে কিন্তু নিজৰ দলৰ মানুহক ধৰি ৰাখিবৰ কাৰণে তেখেতসকলে কেণ্ডিডেট দিছে আমাৰ পলিং বোৰ্ড লেভেলত অৰুণোদয় সিলেকশনের কারণে কমিটি হব তার বিপিএফর মেম্বার না থাকে তার কংগ্রেসের মেম্বার না থাকিব মেম্বার কার থাকিব ইউপিপিএলর মেম্বার থাকিব বিজেপির মেম্বার থাকিব আর এই কমিটিয়ে বাছনি করে দিয়া এই লিষ্টকে আমার নির্মল কুমার ব্রহ্মই রিকমেন্ড করিলে মই এপ্রুভ করে দিম তেতিয়াহে কিন্তু অৰুণোদয় পাব পাৰিব আপোনালোকে এই কারণে অৰুণোদয় যদি লাগে নির্মল কুমার ব্রহ্ম ভোট आंनि जोनोम जानाया गसाइगाव खाथिनि मोनसे गामि दङ अदलागुरि होननाय गसाइगावनिफ्राय मेबि अबाउट 8 किलोमिटार्स 80 बोसोरनि सिगां जन्म जादों बेवहाय गसाइगाव खाथियाव ओमफ्राय एलपि स्कुला बे आंनि गामियावनो फरायदों क्लास 2 सिम स्कुल माने स्कुल न' गैया बिफांनि गाहायाव जनानै जों फरायोमोन आन्डार द ट्री बिफांनि गाहायाव जनानै फोरोङोमोन जोंखौ बेनिफ्राय आङो जोंनि आमाइनि गामि कमल सिङाव फरायहैदों क्लास 3 4 5 6 पास जादों बेनिफ्राय 6 निफ्राय बेवहाय पास जाखांनानै क्लास 7 आव आं गसाइगाव हाई स्कुलाव बे समाव गसाइगावआ गभर्नमेन्ट एडेड हाई स्कुलमोन सेकेन्डारि स्कुल नङा बेवहाय जइन खालामहैदों 1960 आव क्लास 10 आव जेला परिक्षा होयो जोङो सेन्टारा जोंना मेट्रिकनि परिक्षा सेन्टारा जेरावबो गैयामोन खालि धुबुरियावल' दंमोन धुबुरियाव थांनानै होयो जोङो मोनसे हटेलाव थानानै परिक्षा होदोंमोन धुबुरियाव आरो धुबुरियाव थांजासे माने
क्लास 10 मोनखांनानै जेला परिखा मेट्रिकनि परिखा होयो आङो बेसिम आंहा जुथा गाननायखौ गोसोआव गैया सेन्देलबो गैबावा जोंहा आथिङाव आथिं बेयार फुट माने जोंहा जों नोंसोर जे दा सेन्देल गानो जुथा गानो मा गानो गैया आंहा माने लंपेन्टबो गैया हाफ पेन्टजों सालायोमोन जोङो माने हाफ पेन्ट गाननानै स्कुल हाबोमोन जोङो खिन्थु जेला आं धुब्रियाव थाङो मेट्रिक परिखा होनो बे समाव प्रथम मोननै फुल पेन्ट बायदों आङो ओमफ्राय मोनसे सेन्देल बायदों खिन्थु सिगाङाव आं जुथा गाननायखौ गोसोआव दं आंहा बे दिनाव दं आंहा ओमफ्राय उन्दैनिफ्राय मोनसे खुब माबा थारमोन आंहा डिटारमाइन्ड मोनसे माने एटिटिउड दंमोन आंहा जे माबा खालामथारनांगौ जिबनाव न'आवथ' अबस्था बारा गैया आं सानबाय जे मेट्रिक पास जानानै ओरैबायदि मोनसे जायगायाव फरायहैनांगौ आङो बे जायगायाव आङो साख्रिखौ मोनगोन नङाब्ला आफा आंखौ फोरोंनो हानाय नङा आफाया एक्सुवेलि प्राइमारि स्कुलनि टिचारमोन सिगाङाव आरो बेनि बेथना होमब्ला 10 थाखाल'मोन मोनो बेजों जोंखौ सालायनो हाया ओमफ्राय आंहा साख्रि लाथारनांगौ बे हिसाबै आं सानबाय आं शिलंआव फरायहैनोसै मानसिफ्रा फ्राय बर' सेंग्राफ्रानो कटन कलेजाव फरायोमोन मेट्रिक पास जाखांनानै बे समाव IA 2 बोसोर BA 2 बोसोरमोन IA आरो BA खिन्थु जेला जों मेट्रिक पास जायो नतुन पद्धति मोनसे माबा खालामबाय गुवाहाटि इउनिभार्सिटिया जे प्रथम इयारखौ प्रि इउनिभार्सिटि होनना बुङो ओमफ्राय नेक्स्टखौ 3 इयार डिग्री कर्स होनना बुङो जोङो प्रथम बेच जादों 1961आव प्रि इउनिभार्सिटि फरायनाया शिलंआव आं थांगौमानियानो शिलंनि एडमिसना कमप्लिट जायो शिलं एडमिसन मोनाखिसै आङो बर'फानियाव एडमिसन लायासै आङो बर'फानि कलेजा एकदम गामिथारावमोन बे समाव बासनि माबा ओंखारनानै 3-4 किल'मिटार थाबायलांनांगौ बर'फानियाव माने कानेक्टिभिटि गैयामोन बे समाव रड कानेक्टिभिटि गैयामोन थाबायनांगौल' गारि सारि गैया गावनि बेदिंखौ थिखांना लानानै थांथारनांगौ कलेजसिम हय थांदों आं थाहैदों मोनसे फिसा कलेज बियो रेसिडेन्सियेल कलेज आरो अन द हाइन्ड साइड दा आं एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला डेट 1 इयार इउनियन क्रिस्टियान कलेजाव जेब्ला आं फरायो डेट वाज वन अफ द मोस्ट साक्सेसफुल इयार्स इन माइ केरियार इन माइ लाइफ बहाय थांनानै दस्रा भाषा रायज्लायनो हाया इंलिस रायज्लायनांगौ नङा दे बिसोरबो इंलिसाव मोजां जों गाज्रि बिदि नङा जों बयबो गाज्रि इंलिसाव थेवबो माने ब्रकेन इंलिस रायलायै सोलोंदों आङो आरो जोंनि प्रिन्सिपाला सासे साहेबथार डक्टर हेरल्ड जन टेइलार फेमास फिजिसिस्टमोन बियो बे प्रिन्सिपाल बेनि बिसियाबो फोरोङोमोन जोंखौ बियो आइ हेड प्रब्लेम इन आन्डारस्टेन्डिं देम खिन्थु बिसोरनि इंलिस रायलायब्ला आं मोजाङै बुजिनो रोङा खिन्थु स्ल'लि बे 1 बोसोराव आं अनेकखिनि डेभेलप जादों इमप्रुभ जादों आङो रेसिडेन्सियेल कलेजाव बहाय जेला प्रि इउनिभार्सिटि होखाङो आङो BA फरायनो थाखाय एक्सुवेलि आइ वान्टेड टु कन्टिनिउ देयार बहाय कन्टिनिउ खालामनो नागिरदोंमोन आङो खिन्थु कन्टिनिउ खालामनो हायाखै खारन बे बर'फानियाव आं फरायोब्ला साख्रि लानो सुबिदा गैया साख्रिया शिलंआव दं शिलंआ बेनिफ्राय एबाउट 20 किल'मिटार जायो गतिके साख्रि मोननाय नङा आङो गतिके बेखौ नागारनानै आङो थाङासै शिलंआव थांनानै बहाय गोदो ट्राइबेल हस्टेल मोनसे दंमोन ट्राइबेल हस्टेलाव थाहैयासै आङो बे साख्रि नागिरनानै 1 बोसोरनि भितरावनो साख्रि मोनदों आङो बे आसाम गभर्नमेन्ट प्रेसआव साख्रि खालामदों आङो गासै बेथना हयथ' 70-80 रुपिसमोन बे समाव बेनि आधाखिनि आं न'आव हरोमोन आधाखिनि आं बाहायोमोन माने दिस इज रियेलि स्ट्रागलिं लाइफ माने अनेक खस्थ' खालामदों जोङो ओमफ्राय इभेन माइ एल्डार ब्रादार जे मेट्रिकखौ आंनि उनाव पास जादों बेबो जोंजों थाफैयासै बेनि खरसबो होनांदों आङो एबसलुटलि इट वाज ए लाइफ अस्टियार माने 40-50 थाखाजों सालायनांगौआ मस्त मामोन बियो बास गाखोनोबो जोंहा फैसा गैया आंहा माने बे हाजोआव थाबायनांगौ जुथा 6 मासावनो माने माबा जालाङो जामै गुदुं जालाङो बेखौ गाननानै थाबायबानो जानांगौ बिदि माने असम्भब खस्थ'जों फरायदों आङो बेनिफ्राय कलेजावथ' फरायनो हाया डे टाइमाव सेन्ट एन्टनिस कलेजाव नाइट क्लासाव आं फरायो होमबा 1962आव सेन्ट एन्टनिस कलेजाव आङो नाइट शिफ्टआव एडमिसन लादों BA नि ओमफ्राय 1966
1965 आव आं BA पास जादों अनार्स लानानै पलिटिकल साइन्सआव नाइट कलेजाव हाबनानै कलेजनि लाइफखौ आं एन्जय खालामनो मोनाखै खारन सानाव साख्रि खालामो मोनाव थाङो ओमफ्राय दस्रा बायदि बिमा बिफा थाखा हरनाय गैया आंनाव आं निजानो उल्थासो हरो आङो न'आव सापर्ट खालामनो थाखाय गतिके कलेज लाइफआव खुनु एन्जयमेन्ट गैयामोन आंहा इट वाज ए पियर स्ट्रागल 1965 आव जेला आं डिग्री लायो मिनिमाम माबाया क्वालिफिकेसना ग्रेजुएसन प्रत्येक साख्रिनि थाखायनो नों सिभिल सार्भिसेस ला नोङो IAS IPS IFS गासैनिबो मिनिमामा माने माबाल' BA पास जानांगौ ग्रेजुएसन लेभेल नांगौ आरोखि जेला आं ग्रेजुवेट लाबाय 65 आव 66 आव आङो IPS परीक्षा होदों केवल IPS ल' होदों आङो IAS खौ होआखै बा दस्रा साख्रि होआखै खारन बे समाव मोनसे रुल दंमोन जे IPS नि थाखाय मिनिमाम एजआ 20 बोसोर IAS बा दस्रा साख्रिनि थाखाय 21 बोसोर आंहा थिक 20 बोसोर जाहैदों BA पास जानानै गतिके आङो केवल IPS निल' परीक्षा होदों ओरैनो सानबाय आङो जबाय थास्लायस्लाय बोसोरसे नायनि आङो मा नायनानै मोनसे टेस्ट केस हिसाबैसो खालामदोंमोन आं बेखौ जे बेसेबां एक्सपिरियेन्स लानो थाखाय खिन्थु नायबाय जे उनाव माबा मोनब्ला रिजाल्टआ मोनब्ला जे आङो रिटेनाव पास जाबाय रिटेनाव पास जानानै इन्टारभिउआव थांनांगौ इन्टारभिउआ बे समाव बे केलकातायाव होबाय जों नर्थ इस्टनि जाबाय नालाय दा शिलंनिफ्राय केलकातायाव थांनो आंहा फैसाबो गैया फैसा गैया माबोरै थांबालाय बे समाव माने माबायाव एयारलाइन्सआव माने माबा दंमोन स्टुडेन्ट कनसेसन दंमोन आङो स्टुडेन्ट नंला एक्सुवेलि खिन्थु सासे बर' स्टुडेन्ट दङ बे बर' स्टुडेन्टआ गावनि प्रिन्सिपालनिफ्राय एयारलाइन्सआव कनसेसनेल मोनसे फर्म लादों बियो प्रिन्सिपाला फिलआप खालामनानै बे फर्मखौ लाखांनानै आङो गुवाहाटियाव बाय फ्लाइट थांदों आङो बे समाव फ्लाइटआ कलकातानिफ्राय गुवाहाटिसिम कनसेसन लानानै 70 रुपिसआ बेसेबांल'मोन 70 रुपिसल'मोन फ्लाइटआ इन्डियान एयारलाइन्सफोर दं बे समाव जेबो एयारलाइन्स गैया प्रथमबार आं फ्लाइ खालामदों बेयो 1967 आव 66 आव रिटेनआव पास जाबायथ' 67 आव इन्टारभिउ होबाय आं कलकातायाव इट वाज एन एक्सपिरियेन्स आरो एर'प्लेनखौ खुनुदिन गाखोफेराखैमोन आङो प्रथम गाखोनाय आरो बै समाव माबा एयारलाइन्सनि एर'प्लेनफ्रा प्रेसाराइज नङा डेक'टा इन्डियाननि माबा एयारलाइन्सआ माने नर्माल माबा आरोखि गोजौआव थांब्ला नों एकदम उदैया माबा नुयो नारखोबोनानै फैयो प्रेसार जानानै एर'प्लेनावनो गोबालांदों आङो थांनाय समाव एकदम सिङावनो गोबालांदों आङो माबा खालामनो हायाखै बिदिनो बयबो जायोमोन ओमफ्राय कलकाता थाङो आङो हारसिङैनो रावबो गैया हटेलाव थाहैयासै नेक्स्ट डे इन्टारभिउ होदों आङो इन्टारभिउआ खुब मोजां जादों एक्सुवेलि मस्त मोजां जादों इन्टारभिउआ IPSल' होबायथ' आङो आरो बे इन्टारभिउआव हयथ' आङो वान अफ दा भेरि टप जादों आङो इन्टारभिउआव खारन 200 मार्कनि गेजेराव I got 140 70% मोनदों आं इन्टारभिउआव गतिके I knew that I was going to get that job IPS रिजाल्टआ 2 मासनि उनाव फैयासै मोनासैबो आङो इट वाज I on the merit list ट्राइबेल कोटायाव नङा माने रेंकिंआ आंना मेरिटआव मोनफैदों बियो IPSआव ओमफ्राय IPS मोनखांबाय असम्भब फरायदों आङो बेखौनो बुंनो लुगैयो आङो जे खस्थ' खालामालाबानो you cannot get anything it is hard work खस्थ' खालामाब्ला जिउनाव खुनु मोना नोङो your reward will be equal to your labor जेसेबां नों खस्थ' खालामगोन बेसेबांसो मोनगोन नोङो आङो बुंबाय जे आं आसाम गभर्नमेन्ट प्रेसआव साख्रि खालामोमोन होननानै आसाम गभर्नमेन्ट प्रेसनिफ्राय शिलंआव मोनसे सेन्ट्रेल लाइब्रेरि दङ स्टेट सेन्ट्रेल लाइब्रेरि दा बहाय मोनसे अडिट'रियाम बानायबाय गिदिरनो लाइब्रेरिनि अबस्था माने गोदो जेरै दङ बिदिनोला बे लाइब्रेरिया खुब मोजांमोन स्टेट सेन्ट्रेल लाइब्रेरि शिलं गथाय आसामनि थाखाय बहाय दं बेहाय लाइब्रेरियाव आं दैनिक थाङोमोन अफिसनिफ्राय एसे अफिस थानोसै 1 घन्टासो लाइब्रेरियाव थाहैनोसै आङो 3 घन्टासो फैफिननोसै अफिसाव खालामफिनसै लाइब्रेरियाव थांबावो आङो ओमफ्राय सेटारडे सानडे जेब्ला लाइब्रेरिया खुलियो बहायनो बहाय गासिबो लेखा मेगाजिन्स गासिबो मोनजोबो आरो एक्सुवेलि इट वाज ए ग्रेट थिं
लाइब्रेरियाव जनानै आं गिदिर गिदिर लेखा फरायनानै कमप्लिट खालामोमोन सानसे नङाब्लाबो जे सप्ता खनसे फरायनोसै आङो कमप्लिट खालामनोसै बिदिनो I did enormous reading बे शिलंनि स्टेट सेन्ट्रेल लाइब्रेरियाव and I was sure that I will qualify in service. I was very well prepared आरो essay दंमोन बेवहाय मेइन रिटन टेस्टआव IPS नि रिटन टेस्टआव दाबो दङ सिभिल सार्भिस एग्जामिनेसनाव essayआव आङो I scored about 65% out of 100. It's at 65%. Normally people don't they get even 40% बो मोना essay माने खूब दिगदार है but I scored 65 in essay. So आरो आंनि essayआ दाबो गोसोआव दं आंहा what was the essay? It is better to build castle in the air than on ground. बेनि भित्तियाव आङो essay लिरदों बे IPS नि परिखायाव and both interview and my marks and essay that boosted me up. ओरैनो history दंमोन political science दंमोन बेवहाय आङो just I qualified but the other two subjects are very good so that is why I got in the merit list बेनो जादों ओमफ्राय IPS थ' पास जाबाय आङो टेलिग्राम सफैबाय मिनिस्ट्रिनिफ्राय फैबाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स दिल्लीनिफ्राय जे आङो मुसौरियाव जइन खालामनांगौ 7 दिननि भितराव 7 दिननि भितराव जइन खालामनांगौ जइन खालामनो थाखा गैया आंहा माबोरै जइन खालामहैनो इन्टारभिउ हैनो थाखा गैयामोन आंहा ओमफ्राय मुसौरियाव थांनानै जइन खालामहैनांगौ लाखि आंना भाग्यआ मोजां सासे मानसि आंजों खामानि मावफानाय दंमोन मोनसे एकाउन्टेन्ट जेनेरेल अफिसाव बे धुबुरीनि सासे बेंगलि मानसि दाबो दङ बियो दा सेटल डाउन इन कलकाता रायज्लायहरो आङो समय समय बाङालि मानसि बियो आंनो 1500 थाखा हरबाय थाखा बे समाव इन 67आ हयथ' दानि नियारलि 1 लाख जागोन दानि तुलनाव बारा जानो हागौ खारन 1500 थाखाया बे समाव IPS नि प्रथम बेथना 400ल'मोन गतिके नियारलि 4 टाइम्स नङा होमबा 4 मासनि बेथनमोन बियो दा सासे IPS बा सासे IAS आ प्रथम जइनावनो 60-70,000 मोनो बिसोर दा जोंना 400ल'मोन बेथना गतिके नायदो नोङो प्राय 4 मासनि बेथनानो आंनो माबा हरदों बियो 1500 गाव हरदों नों हो आं होनदों आं होफिनगोन खिन्थु आं बुंनो हाया माब्ला होगोन डन्ट बदार बेखौ एक्चुअलि बेनो हैफिनदों आङो 7 बोसोरनि उनाव शिलंआव थाना हैदों आङो बेनो शिलंआव थाना बेनि न'आव थाना हैदों आङो 7 बोसोरनि उनाव आं बुंबाय आं सरि सिगाङाव होनो हायाखै नोङो खारन अनेक प्रब्लेम दंमोन होननानै 7 बोसोरनि उनाव हैफिनदों आं बेनो खुनु प्रब्लेम गैया दाबो माने दङ बियो मानसिया फरायबाय दा मस्तनो आंनि फ्राय बैसोनिया बाराखामोन सिगांनिफ्रायनो ओमफ्राय बे 1500 थाखाखौ लानानै मुसौरियाव जइन खालामहैदों आङो बेनिफ्राय मुसौरियाव 3 मास जोंहा ट्रेनिं जानानै जोंखौ माउन्ट आबु राजस्थानाव फाथायहरदों बे 1 बोसोरनि ट्रेनिंनि थाखाय 1 बोसोरनि ट्रेनिंखौ खालामदों आङो माउन्ट आबुआव बेनिफ्राय आङो केरेला केदाराव हरदों केरेला केदारखौ एक्चुअलि आंनो अफ खालामदोंमोन आङो खुब एडभेन्सारास मानसि सिगांनिफ्रायनो जे केरेलाखौ अनेक खोथा खोनाबाय आङो अनेक फरायो नालाय आङो जे एकदम सागर खाथि Arabian Sea and beautiful place मानसिफोर लेखा गोरों ओमफ्राय बर'फानियाव I think except principal and his wife and 2 or 3 गासिबो लेक्चारार्सफ्रा प्रफेसार्सफ्रा केरेलानि गोजामोन that also influenced me to opt for Kerala केरेलायाव थांनानै साख्रि खालामनो मोनसे एडभेन्सार आंहा जाबाय आरोखि बे हिसाबै आं केरेलायाव थांदों आङो केरेलायाव थांबाय ट्रेनिं लाबाय ओमफ्राय पस्टिंआ सिगां बहायनो जाबाय बिउटिफुल प्लेस नोंसोर जुदि केरेलाखौ नुवाखैब्ला सुबुरुनला थां आरो इण्डियाखौ एक्चुअलि नोंसोर मिथिनोब्ला इण्डियाखौ मिथिनोब्ला साउथ इण्डियाखौ नुवाब्ला माने कमप्लिट नङा इण्डियानि नोंसिनि आइडियाया भाबा माने कमप्लिट जाया नोंसोर जेसेबांनाखि दक्षिण भारतखौ नाया दक्षिण भारतखौ नुवा नोंसोर होमबासो माने कमप्लिट जानाय नङा इण्डियानि इसे रियेल व्हाट इज इण्डिया एन्ड साउथ इण्डिया डेफिनेटलि उन्नतिया बारासिन जोंनि नर्थ इण्डियानिफ्राय IPS आव आङो 39 इयार्ससो साख्रि खालामदों आङो IPS आव आरो हाइएस्ट लेभेल मोनहैदों आङो DGP केरेला ओमफ्राय डाइरेक्टर जेनेरेल नेशनेल सिकिउरिटि गार्ड डाइरेक्टर जेनेरेल बर्डार सिकिउरिटि फर्स हाइएस्ट बे IPS नि जेन नों बे एसपायार खालामनो हागौ
जेरै IAS जइन खालामब्ला नोङो चिफ सेक्रेटारि जानो नागिरो बा सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ इन्डिया जानो नागिरो थिग बे लेभेलनि आं मोनहैदों IPS हाइएस्ट लेभेलाव ओमफ्राय 2006 आव रिटायार जादों आङो I was the last in the IPS of my batch 1967 I was the last to retire 2006 आव 2006 आव रिटायार जानायनि सिगांनो एक मास सिगांनो आसाम गभर्नमेन्टआ आंनो मोनसे अफार होदों जे फार्स्ट स्टेट चिफ इनफरमेशन कमिशनारनि पस्टखौ राइट टु इनफरमेशन एक्टआव गोदान मोनसे एक्ट बानायनानै बे एक्टखौ प्रत्येक भारतआवनो प्रचलन खालामनानै बेनि मुरब्बी हिसाबै आंखौ आसामनि होदों बे साख्रियाव आं जइन खालामदों 2 बोसोर जादों आं 2006 निफ्राय 2008 सिम up to the month end of June आरो खूब मोजां साख्रि मोनबाय बे समाव इट वाज ए भेरि गुड सार्भिस आई लाइक इट माने 5 बोसोरनि टेन्योरमोन बियो बे 5 बोसोरनि टेन्योरखौ आं कमप्लिट खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बे गेजेरावनो आंनो मोनसे अफार फैयासै जे गभर्नर मेघालया हिसाबै मेघालयाव जइन खालामनाय सिगां 2008 आव 2008 जइन खालामनानै कमप्लिटलि आं 5 बोसोर कमप्लिट खालामदों 2013 आव 2013 निफ्राय पाब्लिक लाइफनिफ्राय आङो रिटायार जादों गभर्नर हिसाबै आङो खुब लाखि जे आं जेराव फरायदों आङो कलेजखौ बेवहाय आं गभर्नर जादों खुब माने खम बेबायदिया माने नोङो जोङो बे शिलंनि राजभवनखौ जा नुदोंसो शिलंनि राजभवना माने प्राय वान अफ द बेस्ट राजभवन्स इन द कान्ट्रि 100 बोसोरनि सिगां बानायनाय 150 बोसोरनि सिगां बानायनाय राजभवन दं बेखौ वोट खालामनानै गोदान खालामफिनदों बे 100 बोसोर पुराना बहाय थानो मोनदों आङो बिउटिफुल बे एक्सपिरियेन्सआ माने खुब मोजांमोन खारन इमिडियेटलि माने मेघालयानि मानसिफोर खासि जयन्तिया गार'फोर आंहा अनेक फ्रेन्ड्सबो दं फरायनाय समाव बिसोरखौ लोगो मोनहैदों आङो एन्ड आंखौ खुब मोजां मोनदों मेघालयाव दाबो आंखौ बुङो बिसोर मेघालयानि मानसिफोरा जे जोंहा माने जोंनि स्टेटआव सोरबा गभर्नर दङमोनब्ला एक्चुवेलि जोंखौ बुजिनाय बियो रन्जित शेखर मुसाहारि होननानै दासिमबो बुङो बिसोर आं सिगाङाव जे मोस्ट पपुलार गभर्नर होननानै बिसोर बुङोमोन आरोखि आंखौ नङा जे आङो माने माबा बयजोंबो मोजां मोनजादों बिदि नङा हयथ' खायसे मोजां मोनैबो दंमोन खारन मोनसे जेला आं माबा खालामो मोनसे इउनिभार्सिटि दंमोन बेवहाय शिलंआव जे माने डिग्रिखौ फानो PhD फानो माने प्रथम जेला 1 बोसोरनि भितरावनो बे इउनिभार्सिटिया साराय मानसिनो PhD होदों बेखौ जेला आं मिथिनो मोनबाय आङो होमबा भिजिटरमोन इउनिभार्सिटिनि प्राइभेट इउनिभार्सिटि बियो आं एक्सन लायासै एक्सन लानानै बेखौ एकदम माने एसेम्ब्लिखौ बुंनानै बे एक्टखौ उथायहोदों आङो दा गैला बे इउनिभार्सिटिया बेहाय माने बे मानसिनि कयेकटा दङमोन बिसोर आंखौ गाज्रि मोनदोंमोन आरोखि बे समाव अनेक मिसा प्रचार खालामोमोन मा खालामोमोन एक्चुवेलि केसआ सुप्रिम कर्टसिम थांदों एन्ड सुप्रिम कर्टआव थांनानै बियो दा इउनिभार्सिटिखौ सालायनो हाला बियो बेबायदि बे खिन्थु मेघालया टेन्योराव आङो खुब मोजां माबा मोनदों आङो खुब हेपि मोनसे आरो मोनसे माबा मेघालयावसो थांनानै नुहैदों आङो जेब्लानाखि चेरापुन्जिथिं थाङो सानसेखालि बेहाय माने बांलादेश बर्डाराव बर'फोर दङ बे बर'फोर माने बांलादेशनि बर'फोर बिसोर जों फैनानै बे खासिफोरनि हाखौ माने बिसोरो आदि गायनानै थांनानै दङ बिसोरथ' हाखौ माबा लानो हा मोना बिसोर हाखौ लानो हाया खारन बे हायानोखि खालि लकेल ट्राइबेलनि नङा दस्रा ट्राइबेल नङा एक्चुवेलि बिसोरनि अबस्था खुबैनो गाज्रि बिसोर माने भटबो होनो हाया खारन खालि ट्राइबेल लकेल ट्राइबेलल' हायो ओरैबायदिना रुला स्ट्रिक्ट मोनसे गार'आ जुदि बेहाय थायोब्ला खासि हिल्सआव थायोब्ला बिसोर ट्राइबेल जाया थिग जेनाखि जोंना बर'फ्रा जुदि नोङो क'क्राझारनि बर'आ थांनानै माबायाव थाङोब्ला डिफुआव थाङोब्ला इट इज 6 रुरेल एरिया जों ट्राइबेल जायाना इउ आर नट ए ट्राइबेल आनलेस बेनो मोनसे प्रब्लेमा शिलंआवबो दं गथिखे बे बर'फोरखौ लोगो मोननानै आङो मोनसे दुखु मोनदों जे बर'थार बिसोर आंजों बर' रायज्लायदों बांलादेशआव थानाय खिन्थु बिस्रा हा हु गैया जेबो गैया दा बिसोरो बहाय आदि खालामनानै जानानै दं खासियाफोरनि हाखौ मावनानै बेबायदि मोनसे अबस्था नुदों आङो लिटारेचाराव आङो गोदोनिफ्रायनो इन्ट्रेस्ट दंमोन एक्चुवेलि आं माबामोनबो
रेगुलारलि पेपार्सआव कन्ट्रिबिउट खालामोमोन आङो इंलिश पेपाराव आर्टिकेल्स बेखौ लिरोमोन आङो जेब्ला आङो चिफ इनफरमेशन कमिशनार दंमोन मोनसे रेगुलार फिचार दंमोन सेन्टिनेलाव बाय उइकलि मोनसे माबा खालामनाय कन्ट्रिबिउट खालामनाय एभ्रि 2 सप्तानि मरे रेगुलार आर्टिकेल लिरनानै होयोमोन आं बेवहाय ओमफ्राय बेनि उनावबो लिरोमोन आङो दाबो लिरो आङो आरो रिसेन्टलि मोनसे लेखा लिरबाय आङो हिस्ट्रिनि बिखयै रिडिसकभारिं हिस्ट्रि अफ आसाम दि कान्ट्रि अफ सार्चे माने मस्त गिदिर लेखा बियो एखेबारे 2 बोसोर रिसार्च खालामनानै बे बर'फोरनि हिस्ट्रि सुथियाफोरनि हिस्ट्रि आहमनि हिस्ट्रि कच राजाफोरनि हिस्ट्रि काशी राजाफोरनि हिस्ट्रि जयन्तिया गार' गासैनिबो हिस्ट्रिखौ दिहुनदों आं बेवहाय बे माने इजि लेखा नङा मानसिफ्रा जुदि हिस्ट्रि बर'फोरनि हिस्ट्रिखौ बुजिनो लुगैयोब्ला बे लेखाखौ फरायनांगौ बे लेखा जेसेबांनाखि आं रिसार्च खालामदों दासिमबो बर'फोरनि खुनु लेखायाव बियो गैया बर'फोरनि बिखय लिरनाया बे समावथ' गथै नर्थ इस्टार्न आसाममोन ना आसाम होननानै बुङोब्ला जोङो दानि आसामल' साननो नाङा बे समाव गथै नर्थ इस्टआनो बेंगलनि इस्टआनो जादों आसाममोन गथै हिस्ट्रि अफ आसाम होननानै बुङोब्ला गथै बे गासिबो नर्थ इस्टनि हिस्ट्रि बियो बे लेखाखौ फरायाब्ला सोंबायल' थायो बर'फोरा बबेनिफ्राय फैदों फाय दंमोन माबोरै थायामोन बेखिनिखौ सोंबाय थायो लेखाखौ फराय माबोरै जादों जोंनि बर'आ मा इनफ्लुयेन्स दङ आसामनि हिस्ट्रियाव साबसेया मिथिगौ जे प्रत्येक दैनि नामा इम्पर्टेन्ट दैनि नामा आसामाव दाबो दि बा थि जों माबा खालामो आरम्भ खालामो दिसां दिख्रं दिसय बुरुदिहिं गासिबो बर' नामजोब बियो दि बा थिया दैनि नाम बै एखेबारे दा अरुणाचलाव दङ दिबां भेलि दि बे समाव रावबो गैयामोन दिबाङा दैया जेरावनाखि बां बुरजा दै बोहैयो दिबां दा लवार दिबां भेलि हायार दिबां भेलि होननानै आफार दिबां भेलि होननानै अरुणाचलफ्रा मोननै डिस्ट्रिक्ट खालामबाय थिग बे हिसाबै वेस्ट बेंगलाव दङ तिस्ता टि बर'नि शब्द बियो तिस्ता टि फाग्लादिया बर'नि शब्द बियो कालदिया काल लाबोयो बियो बिसोर गासिबो बिदिनो सृष्टि जायो बर'फ्रा फैगासिनो दङ तिब्बेतनिफ्राय तिब्बेतआ मस्त राव जायगा बियो दा चाइनानि पार्ट जाहैबाय तिब्बेतआ तिब्बेतनिफ्राय फैनाय बिसोर 4000 बोसोरनि सिगां ओंखारगासिनो दङ बिसोर खनसेयावल' नङा खननैयावल' नङा फैगासिनो दं कन्टिनिउवास स्ट्रिम अफ माइग्रेसन जागासिनो दङ फैगासिनो दङ दासो फैलिया जोङो माने अरिजिनालि तिब्बेतनि जोङो बौद्ध होनना बुङो जोंखौ बौद्धआ जादों बौद्ध शब्दआनो जादों बौद्धनिफ्राय फैनाय बौद्ध माने जोंनि देश होननानै ओमफ्राय बर'खौ बुङोबो मेसबो होनना बुङो मानसिफ्रा मिथिया बे मेस शब्दआ बबेनिफ्राय फैदों होननानै मेस शब्दआ फैदों म्लेच्छनिफ्राय जे आर्यभट्टनि आर्यफ्रा नुबाय बिसोर हाजो खाथि बे हिमालयान फुट हिल्सआव गासिबो माने दस्रा मोनसे जाथि थायो आरो बिसोरो सानबाय जे बिसोर अनार्य गोजा मानसिफ्रा गावसोर बायदि गावसोरखौथ' आर्य बानायबाय बिसोर अनार्य गोजा मानसिया आर्यआ जोंसो होननानै दा जोंखौ बिसोर म्लेच्छ होनना बुङोमोन म्लेच्छआ जादों हुस्सथा खालामनानै बुंनाय जे बिसोर जेबो माबा गाज्रि बिसोर जेखौ जायो बिसोर गाननाय जोमनाय मोजां खालामा बिसोर म्लेच्छनिया मेस दा जों जेखौ मेथ्स होनो बे म्लेच्छआ बे शब्दनिफ्रायनो फैदों माबा मेथ्स शब्दआ म्लेच्छनिफ्राय फैदों जोङो मोनसे खाथि लकाल होनना बुङो बिसोर दा जेसेबां नुगोन नोङो बर' हारिया केबल बर'ल' नङा मेथ्स हिसाबैबो दङ दाबो दङ मेथ्सआ बेंगलावथ' दंखायोआनो माबायाव नेपालाव दाबो मेची रिभार दं दै दं नामानो मेची रिभार बे मेची रिभारा म्लेच्छनिफ्रायनो मोननाय जे मेथ्सफ्रा माने दै थाफैयो बहाय थाहैयो बे दैनि नामाबो मेची जायासै दाबो बर' रायलायो बिसोर आं जेब्ला शिलंआव दंमोन बेनि एमपिआ बर'फोरनि एमपि नेपालनि बर'नि एमपिआ आंनाव 1 सप्ता थाफैदों बियो बे एमपिआ बे समाव एमपिमोन बर' मेथ्समोन सासे बर' रायलायो दाबो बर' रायलायो बिसोर हबि होनना बुङोब्ला आंना रिडिंआनो मस्त गिदिर हबि सेंग्रा समाव आङो गेलेयोमोन गेलेनाया माने इन्ट्रेस्ट आंहा टेनिसआव दंमोन टेनिसखौ मोजाङै गेलेयो आङो दाबो टेनिसनि फेन आङो प्रत्येक उइम्बलडनानो जाथों स्लाम ग्रेन्ड स्लाम जेराव जायो बेखौ दाबो नायो आङो टिभियाव नायो आङो आइ मास्ट सी दोज मेचेस टेनिसनि आङो फेन मोनसे आङो आइ इउज टु प्ले टेनिस दा माने आइ डु एक्सारसाइज रेगुलारलि मर्निं एन्ड इभिनिं वाक खालामो ओमफ्राय डामबेल खालामो आङो दाबो बे बैसोआवबो आइ एम किपिं फिट इभेन एट दिस एज आङो खुब केयारफुल उइथ माइ फुड
with my food careful आङो आरो टाइमखौ माने आं माबा खालामा फुङाव सिखारनानै सराव सिखारनानै आं ओमफ्राय साराय सयता साततायावनो थाबायनानै आधा घन्टा थाबायो आङो फुङाव ओमफ्राय आधा घन्टा बेलासियाव थाबायो आङो ओमफ्राय I have my breakfast exactly at 8:45 I have my lunch at 1:15 or 1:30 dinner at 8:30 एखेबारे बियो माने I don't change this one बर' हिसाबै आं बर'आ जेखौ जायो बेखौनो जायोमोन आङो खिन्थु दा कयेकटा जिनिसखौ हयथ' जानो हाला खिन्थु दाबो साम'खौ दाबो जायो आङो आरो एम्फौखौ आं खुब मोजां मोनो एम्फौखौ 1 मार्च 1946 जन्म जानायनि डेटआ बियो आंहा बिब' सासे दंमोन ओमफ्राय बिदा सासे दंमोन ओमफ्राय साथाम जों दा आं दं सानै फंबायफोर दङ ओमफ्राय बिनानाव सासे दं आंनि जों साथामबो गुवाहाटियाव दं दा आंनि उनाव मन'रम मुसाहारि दं बे साख्रि मावोमोन रिजार्भ बेंक अफ इन्डियायाव रिटायार जाबाय बिनि उनाव दुइसिना भास्कर मुसाहारि बे IAS आवमोन IAS निफ्राय रिटायार जाबाय बियो बिनानावा न'आव थायो दा बियो गसाइगावआव थायो अदलागुरियाव थांलाय फैलाय खालामो बिदिनो आंनो देरसिन थांनानै थानाया बेनिफ्राय आंनि उनाव प्रमिला बिनि उनाव मन'रम बिनि उनाव भास्कर हेपिनेसआ नोंनि गोसोनि खोथा बियो नोंनि गोसोआ जुदि काम मोजाङै माने जे काम माने गाम्भीर्यबै थायाब्ला समान भाबै नों थानो हायाब्ला प्रत्येक खोथायावनो जुदि नोङो स्ट्रेस जायोब्ला नोङो प्रत्येक खोथायावनो जुदि नोंनि खोथाजों लगायजोरो नोङो है आं मा बिदि जादियाब्रा आं माने बेखौ खालामनो हायाखै माने नोङो नोंखौनो जुदि नगण्य साननानै लायोब्ला बा है बे मानसिया मोजांसिन आंनिफ्राय आं माने बिदि खालामनो हाया बै साबसिन आंनिफ्राय नों जुदि बिदि सानबाय थायोब्ला नों खुनुदिन सुख मोननाय नङा सुख मोनोब्ला नों जेरै दं जेराव दं जे खालामो बेवहायनो सुख जा सुखआ नङा जे धोनि मानसियाल' सुख जानो हायो बा मोजाङाव जन्म जानाय मानसियाल' सुख जानो हायो बे नङा सुखआ माने नोङो निजा गोसोखौ साननायखौ मोजां खालामनांगौ होमबासो नों सुख जानो हागोन आंनि हिन्जावा केरेलानि केरेलायाव आं बहुद बोसोर थाबायथ' केरेलानि खिन्थु एखेबारे मिलिथानानै थायो आरोखि जों बर'आव थाङोब्ला जोंहा दाबो अमा लायो जोङो दाबो गासैबो दंजोबो अमा बेदरखौ खिन्थु जाया बियो आरो बिदि आंखौ बेखौ मोनजायो बेखौ मोनजाबो खालामा बियो सङो गावनो सङो आं जानो गोसोब्ला अमा गोरान आं जानो मोजां मोनोब्ला अमा गोरानखौ संगोन बियो बेबायदिनो आरोखि आंना फिसाला दं सासे सेंग्रा जाबाय दा साख्रियाव दङ मिनिस्ट्रि अफ लेबाराव खामानि मावो दा बर्थमान माबायाव दं कयम्बटुराव दङ मोजां बेबो हाबा खालामबाय केरेलानि सासे गावनि कलिग लोगो आरो बिनिफ्राय आंनि फिसाजोआ रिजार्भ बेंक अफ इन्डियायाव अफिसार दा मुम्बाइआव दङ आरो बेबो माने गावनि कलिगखौ हाबा खालामबाय मानसिया अरिजिनालि बेंगलि आंनि माबाया मा होनो बिजामादैया खिन्थु बा आर्मियाव दंमोनथ' बेंगलनि खोथाखौ फ्राय मिथियानो बियो गथै इन्डियाआव थानानै फैनाय बिसोर सानैबो दा मुम्बाइआवनो दङ आंनि फिसालानि नामा रन्जय मुसाहारि फिसाजोनि नामा तामान्ना मुसाहारि नोंसोर मोजाङै फराय भाषाखौ जेसेबां हायो एसेबां सोलों जिखुनु भाषा सोलोंनायनि सुबिदा मोनोबा सोलों दानि स्टुडेन्टसफोरखौ आं जा बुङो फाइन्ड आउट सामथिं टु डु अन इयर अन माबा खालामनो सेस्था खालाम जे हा हु एसे दंब्ला बेखौ मोजाङै मावनानै जा हा हुआवनो खारन बेसेबां मानसिनो साख्रि मोनहोनो फालाय जेला आं IPS आव दंमोन आं जेसे बुरजा साख्रि होदों मानसिफोरनो आसामावनो खारन आं केरेलायाव आसामावनो अनेक गोबाव मावदों आङो बे समाव अनेक बर'नो साख्रि होबाय आङो हयथ' 10-15 हाजारनो होबाय आङो साबसिन होखो दा मिन्थिया आङो दा आं साख्रि होनाय मानसिफ्रा रिटायार जाजोब्बाय दा आंनि गामिनि मानसियाव अदलागुरिखौ बुङो मानसिफ्रा आंनि लोगोफ्रानो बुङोमोन जे आंजों गसाइगाव जा फरायनाय बिसोर बुङो दै अदलागुरियाव गासिबो माइरं खावनानै दाउ खावनानै जाग्रासोमोन बिसोर दा रनजितआ साख्रि मोननानै गासिबो गाव IPS जाखांनानै बिसोर साख्रि होजोब्बाय अदलागुरिया मोजां जाबाय दा बिदिनो बुङो दाबो बिसोर दा बिदि साख्रि होनायनि सुबिदा गैला साख्रिखौ आजिखालि बिदि होनो हाला आं जेरै होनो हायोमोन बिदिनो सुबिदा गैला दा अनेक बर'नो इच्छा मथ' होयोमोन आङो साख्रिखौ जेला आं SSB आव दंमोन ओमफ्राय जेला आं CRP आव दंमोन ओमफ्राय BSF नि DG आव दंमोन आङो गासिबो बे ओमफ्राय बे जे माबाफोर दंमोन BLT सुक्ति जानायनि उनाव केबल CRP BSF ल' नङा बिसोरखौ ITBP CSF
बेनिफ्राय SSB आवबो होदों आङो हाजारथा मानसिनो साख्रि होदों आङो बिदिनो बे सारेन्डार खालामनाय मानसिफोरनो बे समाव 2006 2007 आव मोनसे माबा सुबिदा नागिरनानै ला गावनो नागिरनांगौ बे सुबिदाखौ गाव नागिराबा सोर नागिरनानै होनोसै आरो बर'फ्रा माने हार्ड वार्किं नङा ओमफ्राय बे गामियाव थानानै बे जौ लोंनाया मोनसे एखेबारे गिदिर मोनसे प्रब्लेम जानानै फैबाय